हेल' एभ्रिवान नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसे बराय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैगोन मैया मोनसे गामियाव हाबा दंमोन ओमफ्राय बिनिनो दिनै रायजोफोरखौ जाहोनाय दङ आरो माने नेम दोङो गामिफोरखौ जाहोनाय बेवहायनो थांनाय दं आं दा। ओमफ्राय मैया हाबायाव थांनो मोनदि आङो एसे प्रब्लेमनि थाखाय दिनै थांसै आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। नै दायो जों थांगासिनो हाबायाव नोंथांमोना जों गामिखौ नायनो हागोन होनलाय। जों गामिया बांद्राय डेभेलप नङा दे गाइस। मेन रडा जोंनिया बेथिं सानजाथिंजाय दङ ओमफ्राय जों भितरजों हाबबोनायसो बियो एसे हाब्रु जाना दं लामाया अखा हानायजों। लामाया नै माबायदि जाना दं गाइस नोंथांमोना नायनो हागोन। बिटिआर सरकारा मा खालामनो नागिरदों बेफोरबायदि भितर भिलानि लामाफोरखौ न' अखा हानानै माबायदि जाजोबदों। फुदुंलायनाया गोबावबा बिसोरलायो ओमफ्राय नैबेयो जोंनि मोनसे नेम आरो माने ओंखाम रान्धिनि जिहेतु मैया रायजो राजानो संनानै जाहोबायना बिसोर रान्धिनिफोरनो एसे मान बावो आरोना बे गामिनिफोरखौ जाहोनायावनो। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो। ओमफ्राय नै जों दा ओंखाम जानो जिरायबाय आरोना गाइस। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोंनि ओंखाम जानायखौ लुगैनाङा दे नोंसोरो नुनानै। मायावबा मोनो दैखौबा मानिबा नुवाखैना दै राननायखौनो हमनो मामा इखो नै दा जों ओंखाम जाखांनानै न' फारसे दावखोलांगासिनो आबैजों आंजों। थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबावदे। थेंक इउ स' माच अल अफ